उदालगुरि जिल्ला इउपिपिएल कमिटिनि 3थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। उदालगुरि सहरनि सिङाव थानाय दुर्गा मण्डपआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल कमिटिनि 3थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंदों। खुंफुंजानाय जथुमायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि आरो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों। दिनै सानसेनि खुंफुंजानाय हाबाफारियावनो आलासि महरै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीबो बाहागो लानायखौ दिनै नुनो मोननाय जादों। हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि नुजाथिनायाव सा 120निबो बारा गुबुन गुबुन दोलोनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी लोगोसे उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लादोंनि। इउपिपिएलआ बे उदालगुरि जिल्ला कमिटियाव 3 बोसोरसिम गायसननाय जादोंमोन। दिनै 3 बोसोरारि जथुमा आरो बे 3 बोसोरारि जथुमायाव जोंनि पार्टी बायदिसिनाजों लोगोसे सरकारा मा खामानि मावदों बेखौ सावरायलायनाय जादों। दिनै जथुमाया मोजाङै जादों। बे जों पाब्लिक नङाखै माथ्र पार्टी वार्कार खिनिया दंमोन। मानोना जा पार्टी वार्कारफोरनि गेजेराव पार्टी डिसिप्लिननि बाथ्रा पार्टी मारै मावनांगौ बेफोरनि बाथ्रा सावरायनो गोनां दंमोन। दिनै बेफोरखौ डिटेल्स सावरायदों आरो जोंनि पार्टी वार्कारफोरा जथेस्थ उत्साहित आरो गोबां फैनो हाबावाखै। दिनै जे सावरायलायनाय बेनिफ्राय गोबाङानो अन्ततः गोदान गोसोजों पार्टीनि हाबाफारि मावनो सरकारनि खामानि मावनो थिरांथा मोनदों। जों आसा खालामदों सिगांनि समफ्राव जिबायदि एसे गोसो बायग्लायनाय बायदिमोन अन्ततः दिनैनि बे कनफारेन्सनि उनाव जोंनि मावथिफ्रा जोबोद गोहोगोरा जों थुलुंगा मोननानै खामानि मावलांगोन जों बेखौ आसा खालामदों। जों जिहेथु जोंहा फैगोन बोसोराव पार्लियामेन्ट इलेक्सन दं आरो बे इलेक्सन थाखाय जों दानिफ्रायनो प्रिपेयार खालामदों। बेनिखायनो जोंनि जिल्ला पर्यायनि प्राइमारि पर्याय बेनिफ्राय ब्लक लेभेलहालागै जेसेबां खामानि मावनांगौ जिखिनि जों कमिटि समिटि बेखौ दागासिनो दं आरो बेफोरखौ जों स्ट्रं खालामबानो जों इलेक्सनाव जों आरो देरहानो हागोन। आरो बेखौ आसा खालामदों पार्लियामेन्ट इलेक्सनाव जों जेरै हायो देरहानो नाजागोन। खिन्थु हयथ' उदालगुरि समस्यायाव जों बिजाथि होगोन ना बिजेपि बिजाथि होगोन बे बुस्थुआ दासिमबो डिसिसन जायाखै। सावरायलायनानै जिहेतु जों जयेन्टलि सरकार सालायदों बेनिखायनो बे पार्टिफोरखौ सावरायलायनानै डिसिसन लानायनि उनावसो बबे पार्टिया केन्डिडेट मोनो बेखौ थिरां खालामनाय जागोन। खिन्थु अब्लाबो केन्डिडेटआ जाय पार्टिनि दाजाथों जोंनि बे समस्तिखौ जों जयेन्टलि सरकार सालायनाय पार्टिनि गेजेरावनो देरहाहोनायनि थांखिखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं। जों आसा खालामदों बे साक्सेस जायो। जिहेतु दा जि डिलिमिटेसन कमिटि जादों बे कमिटिनि डिसिसन मथे उदालगुरिया मोनसे पार्लियामेन्ट मा जागोन कनस्टिटिउन्सि जाहैगोन आरो बे दासिमहालागै जिखिनि इनफरमेसन दं बे कनफार्मानो जागोन। उदालगुरियाव जानायनि खोथा मा बुंदों? बे जागोन खिन्थु दासिमहालागै डिसिसन तारिखखौ डिसिसन दासिमहालागै मिथिथ'वाखै। बे प्रपार उदालगुरि जायालाफानो हयथ' पानेर समस्या जागोन बायदि एसे मा जादों गुना गुथा जादों आसा खालामदों। जेरावखि जाया माने पानेरियावनो जा उदालगुरियावनो जा बे मोजाङै जानांगौ आरो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बेयाव माखासे डिसिसन लानाय जागोन। जों आसा खालामदों बेयाव जिहेतु पार्लियामेन्ट माबा जायोबा केबिनेट कमिटि जायोबा चिफ मिनिस्टार फैयो आरो चिफ मिनिस्टार फैयोबा बिथाङा मोनसे ना मोनसे स्किमखौ खालामनानै थाङो फोसावनो थाङो। जिहेतु एमएलए हिसाबै नोंथांनि बे उदालगुरियाव फैगोन सेसना बेयावहाय माबानायनि लामा जोंनिफ्रायथ' बेखौ टारगेट लानो दोनदों जे चिफ मिनिस्टारा जोंनि जायगायाव फैयोबा जोंनि डेभेलपमेन्टनि माखासे स्किम दाबि खालामगोन। आरो आसा खालामदों बिथाङा इतिमধ্যে गोबां स्किम जोंनो हरखाबाय जोंनि समाजाव आरो थेवबो हरबावगोन। खारन जों लुगैयो ओनसोलनि जौगानायखौ ओनसोलनि जेंना बोस्रांजानायखौ लुगैयो। बेनिखायनो बे जेंनाफोरनि बाथ्रा लानानै आरो जोंनि आंखालफोरनि बाथ्रा लानानै बिथाङा जनायगोन आरो बिथाङा निस्सय जोंनो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायनि माखासे स्किम फोसावनांगोन। गेदेर मोनसे आखा खालामनो हायोना माबा मोनसे बिटिआर एकर्ड बा एकर्ड इमप्लिमेन्टेसनाथ' बे जालांखागोन बेखौथ' दामि खालामनो गोनां बाथ्रा गैया। खिन्थु एकर्डनि बाहेरै जों माबाफोर आदाय खालामनो हायो नामा बेखौ जों सिन्था खालामो। মোৰ নাম সুজিত সূত্ৰধৰ। মোৰ ঘৰ ওদালগুৰি ৰামকৃষ্ণ পল্লী। আজি কিয় আহিলে? মই আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ছাৰৰ কামবিলাক নীতি আদৰ্শবিলাক খুব ভাল পাইছোঁ। ভাল পাই ইয়াত আহি মই আজি নতুনকৈ জইন কৰিছোঁ। হয় মই খুব ভাল পালোঁ। আজি 2 বছৰ হ'ল মই ছাৰক মই চাই আছোঁ ছাৰৰ ফালে কামবিলাক ছাৰৰ হেৰিবিলাক এতিয়া আমাৰ ওদালগুৰি সমষ্টিৰ খুব ভাল লাগিছে কামখিনি। সেইবাবে মই আগ্ৰহী হৈ নিজে আহিছোঁ
আহি আজি ইয়াতে মই জইন কৰিলোঁ। আগতে কোনটো দলত আছিল? আগতে মই কোনো ৰাজনীতিৰ ভিতৰত সোমোৱা নাছিলোঁ। এই প্ৰথম এইবাৰতে সোমালোঁ। ছাৰৰ ভালেখিনি কাম কৰি ছাৰে। আপুনি গ্ৰুপ লৈ পেলাই আজি জইন হৈছিল? হয়, আজি গ্ৰুপৰ লগত আজি আমি গ্ৰুপৰ 14 জন। হয়।